मैया राज्य सभानि एमपि बिस्वजित दैमारिया BPF खौ रिजाइन होनानै दायो खोनानो मोनदों BJP आवहाय हाबनायनि मोनसे खोथा सावरायगासिनो दं ससियेल मिडियायावहाय जों नुनो मोनदों। दा बिथाङा मानो UPPL दोलोआव हाबफैयालासे BJP आवसो थांनायनि बे बिथांनिसो चइस बिथाङा BJP आव थाङो कंग्रेसआव थाङो UPPL आव थाङो दा बेखौथ' जों मिथिला आं जेराव थाङो बेखौल' खावलायगोन हारिनि खहा जानाय खामानि मावनाङा हारिनि जोंनि माहारिया गोबाव बोसोर गोब्राब मोनसे थासारिजों जुजिनानै फैनाय जाय जेरावनो थाया मानो हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय खामानि मावा आं बेखौनो खावलायगोन। UPPL राजखान्थि दोलोआ दासिमावहाय BPF नि रुजुनायाव बेसेबांसिम गोहोगोरा जाखो होनना सानो? BPF आथ' जेबो गैला जोंहा मेम्बारानो 14 लाख जाबाय दा बे समाव आरो BPF आ मा थाबावनो BPF आथ' बबे सिटआव देरहागोन क'क्राझारावनो जा चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियावनो जा रावबो दिन्थिनो हाला जाबाय ओंखायनो BPF आ एबार बिदाय लासिगोन आरो UPPL आ फैनानै खुंथायखौ सामलायगोन आरो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि दुखु खैफोदनि खामानिफोरखौ जेंना जेंसिफोरखौ बोस्रांगोन। आच्छा बे नैबे फैगौ बिसायख'थिखौ लानानै नैबे 5 नं सराइबिल बियाबनि रायजो राजानो मा मेसेज होलांनो सानो? 5 नं सराइबिलनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव BPF जों गाज्रियै थगायजाबोदों। बे ओनसोलनि रांखान्थि जौगानांगौ बे ओनसोलनि बायदिसिना लामा सामा दै खुरखांनाय बायदिसिना जेंनाफ्रा जोबनांगौ बेखौ जेबो नायबोआखै BPF आ गोरिब गुन्द्राखौ थगायदों दा नंखायनो 5 नं सराइबिल समस्तिनि गासैबो रायजो राजाया खौसे जानानै एबार UPPL नो ट्रेक्टरनि सावगारियाव शीला बसुमतारीनि मुङाव भट होनांगौ आरो जोङो UPPL दोलो हिसाबै बे ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ जों रोखा रोखायै मावगोन गासैबो जेंनाफोरखौ जों बोस्रांगोन दै लोंनायनियानो जाथों जोंनि लाइमोनफोरनि बायदिसिना जेंनायानो जाथों फरायसालिनि जेंनायानो जाथों बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो बोस्रांगोन दा नंखायनो रायजो राजाया खौसे जानानै शीला बसुमतारीखौ देरहाहोनांगौ आं बेखौनो खावलायो। मैया राज्य सभानि एमपि बिस्वजित दैमारिया BPF खौ रिजाइन होनानै दायो खोनानो मोनदों BJP आवहाय हाबनायनि मोनसे खोथा सावरायगासिनो दं ससियेल मिडियायावहाय जों नुनो मोनदों। दा बिथाङा मानो UPPL दोलोआव हाबफैयालासे BJP आवसो थांनायनि बे बिथांनिसो चइस बिथाङा BJP आव थाङो कंग्रेसआव थाङो UPPL आव थाङो दा बेखौथ' जों मिथिला आं जेराव थाङो बेखौल' खावलायगोन हारिनि खहा जानाय खामानि मावनाङा हारिनि जोंनि माहारिया गोबाव बोसोर गोब्राब मोनसे थासारिजों जुजिनानै फैनाय जाय जेरावनो थाया मानो हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय खामानि मावा आं बेखौनो खावलायगोन। UPPL राजखान्थि दोलोआ दासिमावहाय BPF नि रुजुनायाव बेसेबांसिम गोहोगोरा जाखो होनना सानो? BPF आथ' जेबो गैला जोंहा मेम्बारानो 14 लाख जाबाय दा बे समाव आरो BPF आ मा थाबावनो BPF आथ' बबे सिटआव देरहागोन क'क्राझारावनो जा चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियावनो जा रावबो दिन्थिनो हाला जाबाय ओंखायनो BPF आ एबार बिदाय लासिगोन आरो UPPL आ फैनानै खुंथायखौ सामलायगोन आरो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि दुखु खैफोदनि खामानिफोरखौ जेंना जेंसिफोरखौ बोस्रांगोन। आच्छा बे नैबे फैगौ बिसायख'थिखौ लानानै नैबे 5 नं सराइबिल बियाबनि रायजो राजानो मा मेसेज होलांनो सानो? 5 नं सराइबिलनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव BPF जों गाज्रियै थगायजाबोदों बे ओनसोलनि रांखान्थि जौगानांगौ बे ओनसोलनि बायदिसिना लामा सामा दै खुरखांनाय बायदिसिना जेंनाफ्रा जोबनांगौ बेखौ जेबो नायबोआखै BPF आ गोरिब गुन्द्राखौ थगायदों दा नंखायनो 5 नं सराइबिल समस्तिनि गासैबो रायजो राजाया खौसे जानानै एबार UPPL नो ट्रेक्टरनि सावगारियाव शीला बसुमतारीनि मुङाव भट होनांगौ आरो जोङो UPPL दोलो हिसाबै बे ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ जों रोखा रोखायै मावगोन गासैबो जेंनाफोरखौ जों बोस्रांगोन दै लोंनायनियानो जाथों जोंनि लाइमोनफोरनि बायदिसिना जेंनायानो जाथों फरायसालिनि जेंनायानो जाथों बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो बोस्रांगोन दा नंखायनो रायजो राजाया खौसे जानानै शीला बसुमतारीखौ देरहाहोनांगौ आं बेखौनो खावलायो।